हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ दा गोबांथार बिजिमोन बिनि थाखायनो आपडेटखौ होनो हायाखैमोन गोबां लेट जागासिनो दङ मानोना पार्सनेल डिउटियाव बिजि जागासिनो दङ स' बिनिफ्राय गोबांनो खोनाखाबाय आसाम पुलिसाव लेटेस्ट आपडेट फैदों लोगोसे सिभिल साख्रिनि बागैबो मोनसे आपडेट फैदों भेकेन्सिनि सायाव स' नोंथांमोना गुबुन गुबुन चेनेलाव नुबाय जानांगौ नाथाय बर' रावजों नोंथांमोना A to Z बे बड' जब इनफो यूट्यूब चेनेलावहाय नोंथांमोना मोननो हाबाय थागोन स' बेखायनो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय साख्रिनि आपडेट मोनबाय थानो आसाम पुलिसानो जा सिभिल जबानो जा BTC जबानो जा नोंथांमोनाहाय लेटेस्ट आपडेटखौ मोनगोन स' बेखायनो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लास्टआव नोंथांमोना लाइक खालामनो हागोन आरो कमेन्ट्सबो नोंथांमोना खालामनो हागोन दा जियानो जा जों थांगोन आसाम पुलिसनि अफिसियेल साइडआव दा आसाम पुलिसनि अफिसियेल साइडआव फैनाय लोगो लोगो गोबां डिमटिभेट जादोंमोन जे आसाम पुलिसाव दाबो अफिसियेल आपडेट गैया रिलिज जाला नामा स' नोंथांमोननि बाथ्राया बेनो जे 15 डिसेम्बर बाथ्रा दंमोन आं 15 डिसेम्बरनि सिगां मोनसे आसाम पुलिसनिफ्राय मोनसे अफिसियेल आपडेट फैगोन होननानै दा फाइनालि फैबाय DGP बिथांनिफ्राय जे बिथाङा मोनसे आपडेटखौ हरदों आरो बे आपडेटआ मा आं A to Z नोंथांमोननोहाय दिन्थिगोन दा बे जाबाय DGP बिथाङा मोनसे आपडेट खालामदों फेसबुक पेजनि गेजेराव एबा टुइट खालामदों जे बिथांमोना माखासे अफिसियेल डिपार्टमेन्टेल वाइसआव खामानि मावबाय थादोंमोन जायनि जाउनाव बेयाव माखासे मेनसन खालामदों प्रमोशननि बागै स' डिपार्टमेन्टेल वाइसआव बेफोरबायदिनो माखासे प्रमोशन जायो एग्जाम जानानै आरो लोगोसे गुबुन गुबुन रेंकआवहाय हरनाय जायो हमना ला नोंथाङा कनस्टेबलाव साख्रि मोनबाय बेनिफ्राय जुदि क्राइटेरिया गोरोबोब्ला हमना ला कनस्टेबलावबो खायसे डिग्री पास मोनो अब्ला बिथांमोनखौहाय ASI एबा SI आवहाय प्रमोशन खालामहरो आरो लोगोसे HS पास एबा नोंथांमोना बेफोरबायदि दङबा हावलदार पस्टआव नोंथांमोना साख्रि मोनो स' बेखायनो बेफोरबायदि खामानिया सिङावहाय माखासे सोलिबाय थादोंमोन जेराव 28,000 माखासे कनस्टेबलनि बेयाव मेनसन खालामदों बिनि गेजेराव ABUB दङ आरो गुबुन गुबुन पस्ट दङ बेफोरनि माखासे खामानिया सिङावहाय जाबाय थादोंमोन जायनि जाउनाव SLPRBआव गोदानै नटिसखौ होनो हायाखैमोन फिजिकेल टेस्टनि बागै स' बे फिजिकेल टेस्टआ नोंथांमोना जागोन ना जाला गोबां कनफिउज जाबाय थादोंमोन जे नोंथांमोननि फैनो गोनां रिलि जानुवारि फेब्रुवारियाव जानो गोनां एबा बेनि सिगां जानो गोनां ABUB कनस्टेबलाव गोबां डिमटिभेट जादोंमोन जे प्रेक्टिसखौ खालामला आरो लेट जागोन नामा होननानै स' बे खामानिया सोलिबाय थादोंमोन सिं लेभेलाव नोंथांमोननि माखासे प्रमोशन लेभेलाव कनस्टेबलनिफ्राय स' बेखायनो नोंथांमोना एबारे नेक्स्टनि थाखाय नोंथांमोननि 5,000नि बारा ABUB कनस्टेबल XNDB गासैबो नोंथांमोना फिजिकेल टेस्टनि थाखाय रेडि जानाया जोबोर इम्परटेन्स दा नोंथांमोना फिजिकेल टेस्टखौहाय ड्रप खालामोबा स' नोंथांमोना गोबां लस जागोन मानोना गोबाव समनिफ्रायनो खस्थ' खालामबोदों सान हर नोंथांमोना बेबादिनो खालामबाय था बारा गोबाव गैला एडमिट नोंथांमोना मोनथारसिगोन आसाम पुलिसनिफ्राय आरो बे रिलिया जानुवारियाव जानायनि चान्सआ दङ बेनिफ्राय मार्चआव साख्रि मोननायनि चान्सआ दङ आसाम पुलिसाव स' बेखायनो नोंथांमोना बयबो मोजाङै मोजां प्रेक्टिस खालामदो बयनिसिमबो बड' जब इनफो फेमिलिनिफ्राय अल द बेस्ट थाबाय जाहाथे नोंथांमोनाहाय काट अफ नोंथांमोना मोननानै साख्रिखौ मोननो हायो ABआनो जा UBआनो जा SIआनो जा स' SI होनोबा एग्जामनि एडमिटआ साडेनलि रिलिज खालामनो हागौ देन बे थांबाय नोंथांमोननि आसाम पुलिसनि सायाव स' बिनिफ्राय नोंथांमोननि आरो दंबावो सिभिल जबनि सायाव 30,000 भेकेन्सि एबा आसाम स्टेटआवहाय जोंहा 1 लाख होदोंमोन नालाय दा बेनि गेजेराव बेसेबां एपइन्टमेन्ट लेटारखौ होनाय जागोन बेनि सायावबो मोनसे बिग आपडेट सफैदों जों बेखौबो नायनोसै दा बेयाव बिथां चिफ मिनिस्टारा मोनसे आपडेट खालामबावबाय 1 लाख साख्रिनि सायाव आसाम स्टेटआव 1 लाख साख्रि होगोननि मोनसे समायखिरा लादोंमोन आरो बेनिनो दिनैहाय माखासे एपइन्टमेन्ट लेटारखौहाय राननाय जाबावदोंमोन बेनो जाबाय 839 भेकेन्सिस जेरावहाय नोंथांमोना मोनदों ग्रेड 3 एबा ग्रेड 4 हिसाबै बेयाव रानबावदों आरो स' गासै पस्टआ थांबाय 1 लाखनि आन्दाराव 88,080 जब्स माने साख्रिखौ होनाय जाबाय दिनैसिम अके आरो बेखौ बुंदों एन्ड बेखौ नुनानै खायसे गोबां माने साख्रि भेकेन्सि गैलाबो साननो हागौ नाथाय बे नङा दंबावो स' बेनिफ्राय 30,000 भेकेन्सिस पाइपलाइनाव दङ माने बे प्रसेसआव दङ स' बियो प्रसेसआव दङ नोंथांमोना आरोबाव 30,000 भेकेन्सिसनि सायावहाय आरोबाव नोंथांमोना साख्रि मोननो थांगासिनो दङ हमना ला ADRआव हमना ला नोंथांमोना गोबां रोखोमनि भेकेन्सिस मोनदों अके बेसेबां दङ होनोबा नोंथांमोना 12,600 भेकेन्सि बेनिफ्राय आसाम पुलिसाव हमना ला 6,000खौनो लाबाय जों मिनिमाम एबा मेक्सिमाम जों लाथ'बाय टेन्टेटिभसो नाथाय बे फिक्स नङा बारायगोन खमायगोन एन्ड जायखिजाया 30,000नि बारा भेकेन्सिस ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नोंथांमोना मोनबावगोन आरो बेखौहाय जिर' कारापसनाव मोनगोन होनना बुंदों थाइसेबो रां होनाङा जायनो मेरिट बेसिसाव मोनो नोंथांमोना साख्रिखौ मोनगोन होननानै बेयाव आपडेटखौ होदों स' बेखौ नायोबा ADRनि एग्जामाबो थाबैनो जागोन बायदिखौ मोनदों आरो लोगोसे जायोबाथ' जोबोर मोजां नाथाय ADRआव लं प्रसेस बेखायनो लेटबो जानो हागौ नाथाय आसाम पुलिसनि फिजिकेल टेस्टआ थाबैनो जागोन स' बेनिमोन नोंथांमोननि सायाव माखासे बिग आपडेट लाना फैबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव